12थि गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्ला टाइगिरखारिनि बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव दिनै 26 जानुवारि 2026निफ्राय जागायनानै 31 जानुवारि खालारसिम खुंनो लानाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों फोरबो फालिथाय खुंनानै लाइमोनफोरखौ धोरोमारि गियान बोसोन होलांनो आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोजोरै फोथांना लाखिनो थाखाय ओनसोलनि एबा हालामनि खौसेथिखौ हास्थायनानै बोसोरफ्रोमबो बाथौ फोरबो खुंबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे फालिथाय हाबाफारिनि गेजेरजोंनो गेलेनाय आयदायाव माराथन खारनाय, आइजोफोरनि काबादि गेलेनाय, हांसो हमनाय, बुलुर बादायनाय, लोगोसे सानफ्रोमबो हारिमुवारि आयदा बायदि बायदि हाबाफारिखौ मावफुंनो लानायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि बाथौ सान फालिथायनि गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवनानै होयो तामुलपुर एलएसिनि बारग' एमएलए सन्दीप बर' आरो गोसोखां सायनासालिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा देबेन बर' बिथाङा। जिथु बाथौ फोरबो, बेखौ दिनै नङा, दिनै जागायजेननाय नङा। 12 बोसोर सिगाङावनो बे ओनसोलनि जाखांफुनाय गोख्रों दैदेनगिरि, उन्दै उन्दै सेंग्रा, आं बिथांमोनखौ फार्स्ट गिबिनिफ्रायनो मोनबोदों। बिथांमोना उद्धम गोसो गुदुं जानानै बे ओनसोलाव प्रथम बाथौ फोरबोखौ फालिबोदों। गासै बे ओनसोलनि रायजो राजा, गासैबो बिभिन्न दल संगठननि दैदेनगिरि आरो बिभिन्न जाथि जनगस्थिनि मानसिफोरा बे माबायाव अनुस्थानाव जगदान होबोदों। आरो दिनै फैयै फैयै 12 बोसोर जाफैबाय आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे सेंग्रा जिथु सरासनस्रायै धोरोमखौ फालिनायखौ जोङो माने बैसोगोरा मानसिफोरा फालियो, खिन्थु बे ओनसोलनि धोरोम फालिनायखौ जोङो इउनिक मोनसे मोनबोदों। सेंग्राफोरानो नेतृत्व होबोदों आरो बिनि थाखायनो प्रत्येकथा प्रग्रामावनो, प्रत्येकथा बोसोरावनो मोजाङै बिथांमोना डिसिप्लिनै साक्सेस खालामबोनो हादों। आरो एबारबो 6 दिननि प्रग्राम लानानै खालामदों आरो आं सानो जोबोद मोजाङैनो साक्सेस जागोन। आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजां मोजां सोलिलांगोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो बयबो जोंनि तामुलपुर ओनसोलजों लोगोसे गासै बाथौ धोरोम सिबिसुला सिबिसुलि रायजो राजा आरो गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरा जाहाथे फैनानै जगदान होफायो बे 6 दिननि प्रग्रामाव, बयखौबो आङो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदे आर'ज गाबदों, जाहाथे बयबो बेहाय जगदान होफायो, लैहोर लैहोर फैनानै। बेखौनो आं खावलायो।